खुलुमबाय दिनै 27 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो सानसेनि खौरांखौ मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। पिस्तल आरो गोबौ हाथियार दिन्थिनानै सासे बर' सुबुंनिफ्राय रां लुथिदों दुथांफोरा। आसाम अरुणाचल प्रदेश सीमायाव थानाय गहपुर गरायमारि गामिनि थागिबि सान नार्जारिखौ दुथांफोरा गाग्लोबदों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बादिब्ला सिम्पु गहपुर तिनिआलियाव बिथांमोना सप्ताहिक हाथायाव थाङो। जाथाय जानाय सानखालिबो गारिजों मैगं बेफारिफोरखौ लानानै थांदोंमोन। बेनि उनाव बिथाङा गारिखौ दोनथ'नानै गारियावनो दान्दिसे आराम खालामथ'दोंमोन। बेयावनो सानै सुबुंफोरा गारिनि फारनै साइडजों फैनानै गावसोरखौ इउनियननि सोद्रोमा होनानै सिनायथि होफैदोंमोन। बेनि उनाव रिसिप्ट लादोंना लायाखै बायदि बायदि होनानै सिगि सुगु खालामनानै सोंथि खालामनायजों लोगोसे पकेटफोराव रां सिग्रोमदोंमोन आरो पिस्तलजोंबो बुदोंमोन। नाथाय राङा पकेटाव गोबां गैयामोन आरो गोबां रांखौ गारिनि बक्सआवसो दोनदोंमोन, जायखौ हाखु दाखुनि थाखाय दुथांफोरा मोनलांस्लाबाखै होननानै फोरमायथिदों सान नार्जारिया। बेबायदि रां लुथिनाय जाथाय जानायखौ लानानै अरुणाचल प्रदेश पुलिसनोबो मिथिहोनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों सान नार्जारिया। जायनाखि रां लुथिनायनि थांखिजों पिस्तल आरो हाथियारजों गाग्लोबनाय जाथाय जानाय थिलियावनो CCTVबो दंखायोमोन। बेनिखायनो CCTVनि मददजों दुथांफोरखौ हमनो थाखाय अरुणाचल प्रदेशनि पुलिसफोरखौ बुंथिनाय जादोंमोन। नाथाय अरुणाचल प्रदेश पुलिसा जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों सान नार्जारिया आरो दुथांफोरा ड्राग्स जाग्राफोर जानो हागौ आरो पिस्तलाबो नंखाय जानो हागौ होननानै जाथायखौ अरुणाचल प्रदेश पुलिसा गोरलैयैनो लादों होननानैबो फोरमायथियो सान नार्जारिया। केनाराम बसुमतारी आरो दिम्बेश्वर मोसाहारिनि बेलायाव गोथै देहा सोलाय सोल' खालामनाय आरो गुबुनखौ गावथारनानै गुबुन मुं होनाय बायदि फिन प्रशासननि मोनसे लाजिनांथाव खामानि। गावथारखांनायनि उनाव गोथै देहाखौ सोलाय सोल' खालामनाय जाथाया रायजोआव फिन नुजाथिबावदों। रायखांनो गोनांदि क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय चक्रशिला मावरिया गावआव KLOनि सानै सोद्रोमाखौ आसाम पुलिस आरो CRPFनि हान्जाया गावथारदोंमोन। गावथारजानाय सानै KLOनि सोद्रोमाफोरा सासेया रौतानिमोन, मुङा अभिजित टेका आरो गुबुन सासेया बङाइगावनिमोन, मुङा निपन राय। बिसोर सानैखौ गावथारखांनायनि उनाव पस्टमर्टेमनि थाखाय बिथांमोननि गोथै देहाखौ बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालिनि डक्टरफोर आरो पुलिस प्रशासननि सांग्रांथि गैयैनि थाखाय प्लास्टिकजों बोनथुमनाय गोथै देहाया सोलाय सोल' खालामजादों, जेराव बङाइगावनि निपन रायनि गोथै देहाखौ अभिजित टेकानि न'खरनो गथाय हरदों आरो रौतानि अभिजित टेकानि गोथै देहाखौ बङाइगावनि निपन राय होननानै बिथांनि न'खरनि सुबुंफोरनो गथायहरदों। नाथाय जेब्ला न'आव लांनानै जोबथा बिदाय होनो थाखाय नायो अब्लासो नुनो मोन्दों गुबुननि गोथै देहाखौ दैथायहरदों। बेनि उनावनो पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसा अभिजित टेकानि न'खरनि सुबुंफोरनो मिथिहोहरदों। बेनि उनाव बिथांमोनहा लामा ससेनिफ्राय गिदिंबोफिननानै फिन बङाइगाव फारसे फैफिनदों आरो गोथै देहाखौ सोलाय सोल' खालामफिनदों। गियानसोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि 9200 फरायसाफोरनो 5000 रांनि अनसुंथाइ होदों। फरायसाफोरनो चेक गथायनाय हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो। बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसिनि मोन 10 साब डिभिजनाव गासै 9200 मुलाम्फायारिफोरनो 5000 राङै होनाय जादों। मोनफ्रोमबो बियाबाव 200 फरायसाफोरखौ सायख'नाय जादों आरो बिथांमोननो गियानसोरां बिथांखिनि गेजेरजों 5000 राङै राननानै होनाय जादों। फरायसाफोरा जाहाथे बिजाब बायनाय आरो कलम बायनाय बायदिफोराव मदद मोननो हायो, बेनि थाखायनो गियानसोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो 5000 राङै होनाय जादों आरो थांनाय 2 बोसोराव गासै 18,000निबो गोबां फरायसाफोरनो 5000 राङै होबोदों होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदों दि गियानसोरां बिथांखिनि अनगायैबो अनसाय बिथांखिनि गेजेरजोंबो फिथा फाननानै जाग्रा, मैगं थाइगं फाननानै जाग्रा दुखुथिया न'खरफोरनो 5000 राङै राननो थाखायबो थांखि लादों। गासै 9200नो होनो थाखाय थांखि लानाय जादों होननानै फोरमायथिदों। आरो बिटिआरनि रक निर्मल बिथांखिनि गेजेरजोंबो 9200नो 5000 राङै होनो थांखि लादों। सेल्फ हेल्प ग्रुपनो मोनफ्रोमबो बोसोराव 25000 रां होनो थांखि लादों। बे बोसोराव 3800 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25000 राङै होनो थांखि लादों होननानैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे आलारि बिथांखिनि गेजेरजोंबो गामि गामि मन्दिरफोरनि थाखाय 2 लाख राङै होनो थांखि लादों होननानैबो फोरमायथियो। जोबथेसालिनिफ्राय ओंखारनायनि उनावबो सिरि थायाखै थिखादार आफादनि गाहाय बिक्रम दैमारिया। फिन गोबां खोथाफोरखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों बिथाङा।
जायनाखि थांनाय सोरखारनि समाव बिक्रम दैमारिखौ गले गले खौरांगिरि मेल खुंनानै बायदि राव बुंफैनाय नुनाय जायाखैमोन नाथाय दानि सोरखारनि समाव बिथांखौ खौरांगिरि मेल खुंनाय गोबां नुनो मोननाय जाबोदों बेखौ लानानै माखासे सुबुंफोरा बिथांनि सायाव खोथा बुंनायखौ लानानै फिननाय होफैदों बिक्रम दैमारिया मा जाहोननि थाखाय बिपिएफ सोरखारनि समाव बुंनो गोनां जायाखैमोन आरो दानि सोरखाराव बुंनो गोनां जादों बेनि सायाव बिथाङा फिननाय होदों बिथाङा बुंथिदों दि एनडिबिफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइयावसो जादों बेनिखायनो सिगांनि सोरखारनि समाव एनडिबिफोरनि गनाय गयैखौ लानानै बुंनो गोनां जेबो गैयामोन जिउ जोबजासे साजा फोसावनायाबो बिपिएफनि समाव जायाखै दानि सोरखारनि समावसो जादों बिटिसिआव बिपिएफनि समाव 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हानायनि गोहो दंमोन आसाम सोरखारनिफ्राय गनायथि लानो गोनांथि गैयामोन नाथाय बे सोरखारनि समावसो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हायैनि थासारि फैदों बिपिएफनि समाव काउन्सिलाव बांसिन बर' अफिसारफोर दं दा माखासेयाव सासेबो बर' गैया आरो बिटिसिआव सासेबो बर' सार्कल अफिसार गैया काउन्सिलाव बर' अफिसारफोरा जिरायनो मोनिया बे सोरखारनि समावसो जादों आरो बर'फोरानो गोरोबथा खालामनाय हिसाबै बिटिसिनि साख्रियाव 60-70 जौखोन्दो रिजार्भेसन खालामनाय जादोंमोन बिपिएफनि समाव नाथाय दानि सोरखाराव 10 जौखोन्दोल' रिजार्भेसन खालामदों गेलेनायनि बिथिङावबो प्रमद बर'आ मोजां खालामनानै दिन्थिदोंमोन आरो आइएसपिएल खुंदोंमोन नाथाय क'क्राझार साइ सेन्टारनिफ्राय फुटबल आरो काबादिखौ बोखारनानै होदों जायनि गेजेरजों जोंनि सुबुंफोरा गोजौ फारसे थांगासिनो दंमोन नाथाय बेखौ बोखारनो थाखायसो थांखि फोसावबाय बेफोर गासैबो दानि सोरखारनि समाव जादों बेनि अनगायैबो बिपिएफनि समाव बर'फोरा होस्रांजायाखैमोन नाथाय दानि सोरखारनि समावसो सोरखार जागायजेननायनिफ्रायनो गले गले बर'फ्रा होस्रांजादों बेफोर गासैबो दानि सोरखारनि समावसो जादों जायनि थाखाय दानि सोरखारनि सायावसो बुंनो गोनां जादों होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया आरो गुबुन फारसेथिं एनडिबिफोरनि केसआ बांदोंसो होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा फोरमायथिदों दि जेब्ला 7 जानुवारियाव दावराव देख्रेब नार्जारि हितेश बसुमतारी आरो गाव अदेबानि बिक्रम दैमारिखौ हमदोंमोन बे एखे केसआवनो EX-NDFBनि माखासे सुबुंफोरखौबो हमदोंमोन जायखौ ससियेल मिडियायाव फोसावनाय जायाखैमोन बिथांमोननि अनगायैबो माखासे एनडिबिफोरखौ लोगो मोनदों जायफोरा फोरमायथिदों दि गोरोबथानि उनावबो केसआ बांदोंसो 5-7 बोसोरनि उनाव कर्टआव हाजिर जाफैफिननो गोनां जादों जोबखानाय केसआ बिटिआर गोरोबथानि उनाव जाफिनदोंसो होननानैबो बिथांमोनहा फोरमायथिदों होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया मोसानि गाग्लोबनायजों सासे आइजोआ गाज्रि जोखोम जादों डिब्रुगड़नि तामुलबारि साहा बागानाव जादों बे जाथाया मोसाजों गाग्लोबजानाय आइजोनि मुङा मिनु माजिया फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां आइजोफोरानो बे तामुलबारि साहा बागानाव खामानि मावगासिनो दंमोन बेयावनो दंफाङाव थाखुमानानै थानाय मासे मोसाया उनथिंनिफ्राय गाग्लोबदों मोसाया मोखाङाव गाग्लोबनो नाजादोंमोन नाथाय मोखांखौ दोनखुमानानै खुग्लुबनानै थानायाव मोखाङाव गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो हादों आरो मोसाया उनथिंजाय गाग्लोबनानै जोखोम खालामदों होननानै फोरमायथिदों आइजोआ मोसाजों गाग्लोबजाखांनायनि उनाव आइजोखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों आरो आइजोआ दा फाहामथाय लागासिनो दङ मख'नो गोनांदि थांनाय सप्तायावसो डिब्रुगड़निनो सतीशपुर साहा बागानावबो सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ मोसाया गाग्लोबनानै बुथारदोंमोन बम बेरनायजों 10 पुलिस आरो सासे गारि सालायग्रानि जिउ खहा नाक्सालाइटफोरा पुलिस हान्जानि सायाव बमजों गाग्लोबदों बे जाथाया छत्तीसगढ़नि दान्तेवाडायाव जादों रिपर्टनि बायदिब्ला छत्तीसगढ़ पुलिसनि डिस्ट्रिक्ट रिजार्व गार्डआ एन्टि नाक्सालाइट अपारेशन खालामनानै फैफिननाय समावनो बे गाग्लोबनाय जाथाया जादों पुलिस हान्जाया नाक्सालाइट थानायखौ खौरां मोननानै दान्तेवाडानिफ्राय आरानपुर ओनसोलाव थांदोंमोन बेयावनो फैफिननाय समावनो लामायाव नाक्सालाइटफोरा पुलिसनि सायाव बमजों गाग्लोबदों जायजों 10 पुलिस आरो सासे गारि सालायग्रानि जिउ खहा जादों बे जाथायखौ लानानै छत्तीसगढ़नि गिबि मन्थ्रि भूपेश बाघेलजों लोगोसे मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथांमोनहा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे नांगौ बायदि गासैबो मददखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा मोनसे फोसावनाय रंजालि बैसागुनि थाखाय फिन नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैफिनबाय मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमा गंसे मटरसाइकेल बायोब्लानो नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमनि अफारफोरखौ मोननो हागोन जेरै गंसे सिलिं फेन नङाबा गंसे टेबल फेन मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन लोगोसे ल' डाउन पेमेन्टआवनो बाइक एबा स्कुटिखौ मोननो हागोन आरो जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदान बाइक एबा स्कुटिखौ बायनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि खाथिनिनो बा मटरसाइकेल बा स्कुटिखौ हम डिलिभारि खालामनायनिबो राहा दङ आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरनायनिबो राहा दं
अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाखो गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंबा थाबैनो मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटि बायनानै नोंथांनि साननायखौ जाफुंहोदो। श'रुमनि सोमोन्दै माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 70026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।